राबां दख'र एबसुआ 10 साननि थाखाय हारिमु मावबादा खुंफुंदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावखान्थि बिथांखिनि जोहै दिनैनिफ्राय राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 10 साननि थाखाय एबा 2 एप्रिलनिफ्राय जागायनानै 12 एप्रिलसिम हारिमु मावबादा खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राबां बर' बाजाराव थानाय एप'ल 11 क्लाब गेलेग्रा फोथाराव दिनै 10 साननि थाखाय राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु मावबादा खुंफुंदों। बेजों लोगोसे गेलेमु, सोलोंथाइ, रांखान्थि आरो राजखान्थि बायदि बायदि बिथिंखौ फोथांना लाखिनायनि असिलायै हाबा मावबोनाय बायदि थांनाय गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु बिथिंखौबो फोथांनानै लाखिनो थाखाय हाबा मावबोबाय थादों। अदेबानि बर'नि माखासे हारिमु, आरिमु आरो आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय हाबा मावबोनाय बायदि आथिखालावबो हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय इयुन जोलैनो खाम, सिफुं, सेरजा, बैसागु मोसानाय बायदि फोरोंथाइ होनायनि थाखाय हारिमु मावबादाखौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै मावफुंबोनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै हारिमु मावबादाखौ खुंफुंदों। राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दैमालु बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बे हारिमु मावबादायाव खाम, सिफुं, सेरजा आरो बैसागु मोसानाय बायदि आयदाफोरनि फोरोंथाइ होनाय जागोन होनना फोसावो। मख'नो गोनांदि बे हारिमु मावबादाखौ बेखेवना होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ आरो बेखेवना होनायजों लोगोसे बिथां एमसिएलएआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायोदि जोंनि बर' माहारिनि आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनो हानायनि मोनसे गेदेर लामा बेखौ एबसुआल' मावफुंनो हायो। दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि माखासे दामग्रा देग्रा आइजें, गानग्रा जोमग्रा आरो जाग्रा आदार बायदिफोरखौ जिआइटेक खालामनो हानायाबो बर'फोरनि थाखाय मोनसे गेदेर बाख्नायजाथाव हाबा आरो बेखौ सिगांनि सरकारा एसेबां गोलाव सम सरकार खुंनानैबो खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि बर' हारिनि माखासे दामग्रा देग्रा आइजें, गानग्रा जोमग्रा आरो जाग्रा आदार बायदिफोरखौ जिआइटेक खालामनो हाबाय। थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव आरो गोग्गाथाव हाबा। राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावनांगोन। मानो होनोबाथाय बिथांमोना बड'फा गोजोरथायारि जि सोलायनाय माव बिथांखि बे बड'फा गोजोरथायारि सोलायनाय माव बिथांखिनि हेफाजाबजों दिनै बिथांमोना फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ नोजोर बोनानै दिनै बैसागु मोसानाय जिखिनि मावबादा बे मावबादाखौ बिथांमोना बेखेवदों। आं बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिफैनानै गोजोननाय मोन्दों। मानो होनोबाथाय जोंनि बर' हारिनिफ्राय गोमालांनो हमनाय जिखिनि आसार खान्थिफोर दं, जिखिनि हारिमुफोर दं, बे हारिमुखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिया गावसिनि दख'रानि मोनफ्रोमबो दख'रानि बेन्दोङाव मोसानाय जिखिनि मावबादा लानाय बे मावबादा लानानै जोंनि हारिमुखौ हमथानो नाजानाया थारैनो साबायखर होथावथाव होननानै आं सानो। आसा खालामो जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय गोमालांनो हमनाय माखासे आसार खान्थि बा मोसाखावरि बे मोसाखावरिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोखांफिननायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि गेजेराव दिन्थिफुंना होलांनायजों लोगोसे जों संरैखा खालामनायनि जिखिनि राहा बे राहाफोरजों लोगोसे रायजो राजानि गेजेराव जों हमथाना लाखिनो हागोन होननानै आं सानो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हारिमु मावबादाया बर' समाजाव माबायदि गोहोम खोख्लैनो हायो? दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि हारिमुवारि मावबादा बे हारिमुवारि मावबादाया गासै बर' हारिनि गेजेरावनो मोनसे मैखोम गोहोम खोख्लैयो होननानै आं सानो। मानो होनोबाथाय जोंनि गेजेरनिफ्राय जिखिनि बर' हारिनि गेजेराव जिखिनि आसार खान्थिफोर दं, बे आसार खान्थिफोरखौ हमथाना लाखिनायनि जिखिनि संरैखा खालामनायनि जिखिनि राहा, बे राहाया दुलाराय बर' फरायसा आफादाल' मोनफ्रोमबो समाव गावनि थांखि आरो नोजोरजों हारिमुनि सायावनो जा, सोलोंथाइ बिथिंनि सायावनो जा, थुनलाइनि बिथिंनि सायावनो जा, गेलेनाय बिथिङावनो जाया, बिथांमोना खामानिखौ जों मावबाय थानायखौ नुनो मोनो। ओंखायनो आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि हारिमुवारि बे मावबादा, बे हारिमुवारि मावबादाया गुबुन गुबुन आफादफोरनि रुजुनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि गोहोम, जिखिनि बिफाव, बे बिफावा गासै बर' हारिनि गेजेराव साग्लोबसारनानै मैखोम गोहोम खोख्लैयो होननानै आं सानो आरो। दाखालि बावैसो नुनो मोन्दों जे बर'नि खायफा जामुं आरो दामजुफोर बेफोरखौ जिआइटेकआव रेजिस्टार जानायखौ नुनो मोन्दों। बे बर' हारिनि गेजेराव माबायदि मुलाम्फा जादों? बियो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानो। मानो होनोबाथाय जोंनि सिगां समनि जिखिनि मिनिस्टार बिथांमोनमोन, सिगां समनि जिखिनि सोरखारनि दैदेनगिरिफोर दंमोन, बिथांमोना बर'नि जिखिनि जानाय लोंनाय, जिखिनि हारिमु आसार खान्थि बा जोंनि जिखिनि आर'नाइ, जोंनि जिखिनि गामसा,
बैफोरबायदि बेसादफोरखौ बिथांमोना बुहुमनि मादाव सिनायथि होनो थाखाय जिखिनि GI टेग खालामनाय बे GI टेग खालामनायखौ बिथांमोना खालामनो हालाङाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' दैदेननाय बा मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जोंनि समस्तिनिनो मानगोनां मिनिस्टार UG ब्रह्म बिथांमोना गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि हारिमुवारि जिखिनि बेसादफोर दं, जोंनि आर'नायानो जा, जोंनि गामसायानो जा, जोंनि जानाय लोंनायानो जा, बैफोरखौ गासै आसामल' नङा गासै बुहुमनि गेजेराव GI टेग खालामनानै बर'नि दि बे मोनसे सिनायथि बेखौ संरैखा खालामनो हानाया थारैनो गोग्गाथाव होननानै आं सानो आरो आसा खालामो आं बे GI टेग जाखांनायनि उननिफ्राय दिनै जोंनि हारिमुखौ बा जोंनि आर'नाइखौ, जोंनि गाननाय जोमनायखौ गुबुनफोरा बोस्लांनानै लाना थांनो हानाय नङा बा जोंनि ओनसोलनिफ्राय बा जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय बा बर'नि गासै भारतनि मोनसे बा गासै बुहुमनि जारिमिननिफ्राय दिनै आर'नाइ बायदिया जोंनि बायदिसिना जोंनि हारिमुवारि जिखिनि आसार खान्थिफोरा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनाय नंला GI टेग जानायनि जाहोनाव आरो। गावनिखौ रैखाथि खालामनो थाखाय रायजोनिसिम नोंथाङा मा बुंनो सानो? आं सानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा बा जोंनि हारिमुवारि गौथुमफोरल' नङा, गुबुन गुबुन साफ्रोमबो गौथुमनि दैदेनगिरिफोरल' नङा, जों साफ्रोमबो बर' हारिनि साफा सोद्रोमा हिसाबै जों बयबो हारिमुवारि बा जोंनि आसार खान्थिफोरखौ संरैखा खालामनो थाखाय जों नाजानांगोन आरो नाजायोबाथाय दिनै जोंनिफ्राय गोमालांनो हमनाय जिखिनि आसार खान्थिफोर दं, जिखिनि आगजुफोर दं, बे आगजुफोरखौ जोंनि बर'नि आगरफोरानो होन, जोंनि दानाय लुनायनि बेसादफोरानो होन, जोंनि गाननाय जोमनायानो होन, मोनफ्रोमबो बिथिं फारसेखौ आफादावल' सोनारना थायाबासिनो गावबो बर' हारि सासे हिसाबै जुदि सोद्रोमा हिसाबै जों जुदि हमथाना लाखिनो बा संरैखा खालामनो सानोबा नाजायोबाथाय इयुन समफोराव जों जोंनि हारिमुवारि जिखिनि आसार खान्थि, जिखिनि आगजुफोर दं, जिखिनि बेसादफोर दं, बेखौ संरैखा खालामना लाखिनो हागोन होननानै आं सानो आरो। आं गिबियावनो फैबाय थानाय रंजालि बैसागोनि मोजां हामलायनाय गासैनिबो रायजो राजाफोरनिसिम मोजां हामलायनायखौ बावहरग्रोयो। आसा खालामो जों फैबाय थानाय बैसागोनि समाव जों बयबो रंजा खुसिनि गेजेरजों गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गाव गावनि देहाफोरखौ जोथोन लानायनि गेजेरजों जोंनि आसार खान्थिफोरखौ हमथाना लाखिलांनायनि गेजेरजों मोजाङै मोजां बयबो बाबेनलांगोन। आरो बेयावनो आं बेखौबो खावलायनो लुगैदों, जों मोनसे BTC-आव गासै भारतनि गेजेराव जों जुदि गोजोन थासारिखौ लाबोनोबाथाय बैसागो रंजानायजों लोगोसे फैबाय थानाय जि लकसभानि जि बिसायख'थि, बे बिसायख'थि समाव जोंनि NDA पार्टिनि थामहिनबा UPPLनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांखौ जाहाथे बैसागो रंजानायनि गेजेरजों मदद आरो हेफाजाब खालामो, बेखौ आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन। गोजोन्थों। आफादा हारिमु मावबादा खुंफुंबाय, बेखौ लोब्बा लाखिनानै मा फोरमायगोन? खुलुमबाय। गिबियावनो गासिबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै जे बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जे मोनफ्रोमबो दख'र आफादाव जे हारिमु बिथिंखौ नोजोर बोनानै जे मावबादा खुंफुंनाय, बे मावबादा खुंफुंनायखौ जे जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे 10 साननि हाबाफारि लानानै जों खुंफुंनो थाखाय थांखि लादों। जोङो दिनै एप्रिलनि 2 तारिख, बेनिफ्राय जोङो 12 एप्रिलसिम जोङो बेखौ खुंलांगोन। दा बेनिखायनो जोङो गोजोननाय मोन्दों आरो जोङो फोरमायनो नागिरदों, मानो होनना बुङोब्ला जे जोंनि बर' हारिनि माखासे गोमालांनो हमनाय माखासे हारिमु, जेरैहाय मोनसे समाव जोंनि नैबे दोरोङारि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय बा खाम सिफुं सेरजानि माखासे दामजुफ्रा जोंना गोमालांजोबनो हमबायमोन। दा बे गोमालांनो हमनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो माने जि मावबादानि गेजेरजों खुंफुंनानै जोंहा बर' हारिनि माखासे गोमालांनो हमनाय जे हारिमुवा जोंहा मोनसे संरैखानि मोनसे थासारियाव फैदों होननानै जों बुंनो हायो। दा बेनिखायनो जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबैबो जोङो देग्लायजों जोंहा मावबादा 3 जाबाय। दा बेनि गेजेरजों जोंहा माखासे लाब जादों, मानोना जोंनि राबां ओनसोलाव, राबां हालामाव जोंहा माखासे मोसाखावरि जों सोरजिनो हादों आरो लोगोसे जोङो माखासे दामगिरि जोंहा सोरजिनो हादों। बेनि थाखाय जोंनो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि बेनो जोंनि मोनसे जाफुंसारनाय आरो जोंनि मावनो लानाय मोनसे जोंनि गोग्गानाय होननानै जों बुंनो हागोन। आरो बे हाबाफारियावनो जोंहा जोंनि ओनसोलनि माखासे मैखोम सिगांनिफ्रायनो हारिमु सिबियारि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबोदों आरो जोङो रायजो राजानिफ्राय गोबां जोङो अनसायनाय आरो बाख्नायखौ जों मोननो हादों। मा आयदायाव फोरोंथाय होदों? जोङो गिबियावनो जों होदों मोसानाय, जेरैहाय सिगाङाव जों फोरोंदोंमोन जे बागुरुम्बा लानानै दावस्रि देलाय मोसानाय, बेफोरखौ जोङो फोरोंदों आरो लोगोसे बेजों लोगोसेनो बर'नि दामजु जेरैहाय खाम फोरोंनाय, सिफुं, सेरजा, बेफोरखौबो जोङो फोरोंबाय थादों।
फोरोंगिरिफ्रा साबेसे दं? फोरोंगिरिफ्रा जोंहा दिनैजाय जोंहा 7 दङ। खाम फोरोंगिरि हिसाबै जोंहा आगुनि जे सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नायथारि बिथां जोंहा दङ कमल बर', बिथाङा खामनि दामजु फोरोंगिरि महरै फैदों आरो लोगोसे जोंहा सिफुंनि फोरोंगिरि हिसाबै दङ जोंनि राबां हालामनिनो सासे मैखोम हारिमु सिबियारि, गोदोनिफ्रायनो गुबुन गुबुन आफादजों बिथाङा दामनानै गोबां जायगायाव दामबोदों। बिथाङानो जाहैबाय जोंनि मानगोनां बिथां जयसन गयारि बिथाङा सिगांनिफ्रायनो गोबां जायगायाव दामनानै बिथाङा मुं खामायबोदों। बिथांखौ जों दिनै बे राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।